एसे जाम्बा दब बेस्रा आंनाव फैसा बिदों आरोखि खोनासंलांबानो जाबाय। हा सोर आइ आं मिथिया ना हा बबेहाय सोर बिसिनाव ब्रा गथ' गोरलै लायदों औ देनजार मा खालामदों नोंलाय मा खालामदों 10 थाखा रब्रा र' बावनो थाथ' दा होगोन आं बावनो थाथ' गारा लोंनायल' हा माया 10 थाखा गोदान मा गोदान नांगौ 10 थाखा गोदान लोंनो नाङाब्रा जौखौ हा बेरायनो मेथाइ जागोन ए औ मेथाइ जानांगौ जौ लोंनो नाङालै दा गाज्रि जायो देनजारलै नोङो ने लोंनोल' जौ लोंनो नाङालै दै नोंना नामा मा नाम हा लंदां नामा लंदां टाइटेलालाय बसुमतारी थिगैनो दं नों मोसा रोङा रोङो बैसागुआव मोसासिगोन ना दे माने लोगो मोनबाथाय माबा लोंनो साहा लोंनो लादु जानो 10 थाखा बियोब्रा बियो 10 थाखा लादोब्रा न' नांला बिलाइ गैयाब्रा बिलाइ 10 थाखा खानायलाय नै बेखौ लाया 10 थाखा ब्रा बियो नाङा आयै बिलाइखौसो लायो बेबो 10 थाखा खाना 10 थाखा खाब्रा बेबो हा नाङा बेखौ लाया थोस बेबो फैसा खादाब्रा ए बेखौ लालायबावखाय आरोखि नोङो ना रब्रा हरगोन र' आसोललै नोङो मा खालामगोन नोङो फैसाखौ लादु जागोन थोस जौ लोंनाङालै दै मा नाम होनदों नोंना बांबुला हा नेयाखैलै नै सासे 10 थाखा बिदों नै 10 थाखा बिबाय थाखायोब्रा बिबाय थाखायो बेलाय हा बेल'खासै फैसायानो गोदान गैयालै ओइ हा बैयाव सलियोब्रा साहा लोंनायाव लायो बेखौ लाखाया आसोललै नोङो बबाव लाबोनांगौलै आंलाय गोदान फैसायानो गैयाबा होमबा थांसै गोदान गैया बेल' फैसायानो गैखायानो हा लादोब्रा फैसा गोदान गैया मा नाम होनदोंमोनलाय मा नाम होनदोंमोनलाय बांबुला बिराद मोजांलै नामा मोजां खोन्था बांबुला नाम मोजाङा खोन्थादोब्रा बयबो नायगोन ना बांबुला ए दे लंदाङा सोर नोंनो ए नाम मोननै दे थिगैनो दं दा न'आ बबावथो न'आ ए बेरायलाबायनो नाङाब्रा दाथ' बैसागु सफैलायबाय नै बारा लोंनाङा दे
Bani. Gaya bra godan gaya. Sat. Godan gaya nih. An tangsai laksa ba. Gaya bra godan nih bilu kona. Bilu suli na. 2 taka. Kau jakai. Hei. Godan gaya le. Đâu thằng si dia, lại apa thằng sao? Godan gaya aku lade, đây, 2 taka dah, thằng bay dah, aku lana ne ladu jai deh.